सालाकाटिनि आमलाइगुरि बड'लेण्ड एकाडेमिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय गावनि फरायसाफोरखौ बरायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि आमलाइगुरि बड'लेण्ड एकाडेमिया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय गावनि फरायसाफोरखौ बरायदों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 13 फरायसाफ्रा लिरदोंमोन। बेनि गेजेराव साफ्रोमबो मोजां फिथाइ मोनफुंनो हायो, जेराव सादाइना सेथि मासि आरो साबाया नैथि मासियाव उथ्रिसार जानो हायो। बेबादिनो दिनै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों आर'नाइ गानहोनानै मान बिलाइ होना बरायो, लोगोसेनो दिथागिरिफोरखौबो बरायो। हाबाफारियावनो बाहागो लायो फरायसाफोरनि दिथागिरि सालाकाटि दख'रा एबसुनि आफादगिरि डनेन नार्जारि, नादांगारि दालाइसा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि फरायसालिनि बिथोनगिरिया। आङो 77.33% लानानै पास जादों। बेसेबां घन्टा फरायदोंमोन नोङो? आं बिदिनो 5 घन्टा 6 घन्टा फरायदोंमोन। इयुनाव मा जानायनि मिजिं दं? आं इयुनाव डक्टर जानो हाबाय जासिगोन सानो आं आंखौ। बहाय एडमिसन लागोन? आं दा गभ कलेजाव एडमिसन लानो नागिरदों। साइन्सआव। माबायदि मोनदों नैबे फरायसालिनिफ्राय जे नोंथाङा स्टार मार्क लानानै उथ्रिसारनो हाबाय? मा थेंक्स होनो सानो फरायसालिनि फोरोंगिरिफोर? माबायदि गाइड खालामो? आं जोबोर मोजां मोनो जे जोंखौ जोंनि फरायसाफोरा फोरोंगिरिफोरा जे जोथोन लादों, बेबायदि आलदा स्कुलफोरावथ' मोननो नङामोन। दा जोंनि बे स्कुलाव जोंखौ जोबोर जोथोन लादों सारमोना। दा पास जानाय लोगो लोगोनो जोंनाव सोंहरदोंमोन माबायदि जाखो होननानै। थ' बेफोरनो सारमोना जोंखौ दा जोथोन लानानै बेबायदिनो मोजाङै मोजां पास खालामहरदों। दा आं इयुनाव बे स्कुलनि गासै फरायसाफोरखौ मोजां जानो मिजिंथिदों। बबे साबजेक्टआवहाय हाइस्ट नाम्बार? आङो ससियेलाव हाइस्ट मोनदोंमोन, 84। न'खराव सोर सोर दं नोंस्रा आरो मा मावो? जोंना बाबा आरो आइ आरो जोंनि आदा दङ। जोंना बाबाया बे साइडआवनो मावो आरो कम्पानिनियाव। 84। बबे साबजेक्टआवहाय हाइस्ट नाम्बार? इंलिश। बबे कलेजावहाय एडमिसन लानो? इउएन। मा स्ट्रिमाव लागोन? साइन्स। माबायदि फरायदोंमोन नैबे मेट्रिक आनजादनि थाखाय? आङो 5 घन्टा फरायदोंमोन। बिदिनो बांद्राय मोजां फरायाखै। माबायदि आसा खालामदोंमोन? आं 90नि गोजौआव आसा खालामदोंमोन। दा बेखिनियाव गासिबो थाबाय। साबजेक्टआव लेटार मोननो आसा खालामदोंमोन। दिनै माबायदि मोनदों नोंसोरखौ नैबे नोंसोरनि स्कुला बरायदों? मोजां मोनदों। माबायदि गाइड खालामनानै नोंथांमोनखौ फोरोंनाय जायो फरायसालिनि फोरोंगिरिफोरा? मा बुंनो सानो नोंथाङा? सारमोना जोंखौ मोजाङै मोजां बुजायोमोन, ओमफ्राय मोजां बिदिनो फोरोङोमोन, गाइड खालामोमोन। बिदिनो सम सम क्लासाव क्लास टेस्ट लायोमोन। बिदिनोसै। नोंनि आइ आफाखौ मा बुंगोन बे समाव? माबायदि हेफाजाब होदोंमोन नोंखौ फरायनाय समाव? आंखौ मोजां हेफाजाब होदों, फरायनो थिनो बिसोरबो गोबाव गोबाव। बिदिनो। आंनि मुङा मुस्रिम महेश बसुमतारी। बेसेबां पार्सेन्टेज लानानै पास खालामनो हादों? आङो 75% लानानै सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। माबायदि फरायदोंमोन नैबे मेट्रिक आनजादनि थाखाय? आङो बिदिनो 5-6 घन्टासो फरायनानै बिदिनो उथ्रिनो हाबाय। माबायदि आसा खालामदोंमोन रिजाल्टखौ? नोंनि आसा खालामनाय बायदि बा लुबैनाय बायदि रिजाल्ट मोननो हादोंना हायाखै दायो? हायाखै। माबायदि आसा खालामदोंमोन? आङो बिदिनो 85% बारा आसा खालामदोंमोन, ओमफ्राय मोननो हायासै। न'खराव सोर सोर दं? न'खराव आइ दं, ओमफ्राय बाबा, ओमफ्राय आब' सासे दं। मेट्रिक पास जानायनि उनाव मा जानायनि थांखि लादों? आङो डक्टर लाइनाव फरायलांसै। एडमिसनखौ बहा लाखो? एडमिसनखौ क'क्राझार इउनाव लाबाय आं। फोरोंगिरिफ्रा माबायदि फोरोंदोंमोन नोंसोरखौ फरायसालियाव? फोरोंगिरिफ्राथ' जोंखौ जोबोद मोजाङैनो फोरोंलांदों आरो जोबोद गाइड लायोमोन जोंखौ, मानि फाल्थु साल्थुबो खालामनो होआमोन। बिदिनो जोबोद मोजां मोनदों आरो गोसोखौ। नोंसोरखौ बरायदों, नोंसोरनि रिजाल्ट मोजां जानायनि थाखाय माबायदि मोनदों गोसोखौ? जोबोद मोजां मोनदों सार। जोङो बरायनाया जाखिनि फरायसा पास जादों बिसोरखौ गासैखौबो बरायदों। फेलावथ' सासेबो गैखाया। गिबियाव जोङो गोजौनिफ्राय जेनेबा स्टार मोननाय, डिस्टिंसन मोननाय, बेबायदि लिस्ट एकर्डिंलि लिस्ट जों बिथांमोनखौ बरायदों। जोंहा 84 जौखोन्दोनिफ्राय गासै 57 जौखोन्दो, थामहिनबा सेकेन्ड डिभिजनसिमाव जोंनि फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों। थार्डआव जोंहा जायाखै, थार्डआव गैया।
गासै 13 जननि गेजेराव 3 मोजाङैनो स्टार मार्कखौ लाखिनो हादों 84 लोगोसे 77 आरो सासे 75 बिथांमोना गांब्रैहाय लेटारबो मोनदों दा जोंना खोथाया जाहैबाय मा प्राइभेट स्कुल दा फार्स्ट अफ अल जों सानो मा प्राइभेट स्कुल हिसाबै जोंहा साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हायोब्ला जोंनि टारगेटफोरखौ जोङो जाफुंसारनाय लामासिम जों आवगायलांनो हायो जों बेखौ फोथायो बिकज मानो होनोब्ला प्राइभेटआ कम्पिटिशन जायो जोंनि सालाखाथियाव प्राइभेट दं बहाबा दं गुबुन गुबुन ओनसोलाव बर' बिजोंनि प्राइभेट दं दा बे हिसाबै जोंना कम्पिटिशन जायो UN एकाडेमि थाबाय जोंहा जोंनिनो जिथु गुदि दा बे हिसाबै जोङो कम्पिटिशनावसो सोलिनांगौ जायो नालाय क्लासाथ' फ्राय बन्द' थाखाया जोंनि फोरोंगिरिफ्राबो रेगुलार एटेन्डेन्स खालामनांगौ जोंहा सेपारेट एकाडेमिक केलेन्डार दंखायो बेनि बादै जोंहा माखासे बिदि हलिडेफ्रा फ्राय जोंनाव थाया गतिके क्लासा जोंहा रेगुलार जायो ओंखायनो रिजाल्टखौबो जोङो खोब लुबैजोबनाय बादि नङाब्लाबो एटलिस्ट जोङो सौहैनो हादों होननानै जों फोथायो फोरोंगिरि बिथांमोना जोंनि फरायसालिनि गायसननाया गोबावसै 2015 गायसनदों नाथाय जोंहा गिबियै 2021 आफ्टार पेन्डेमिक फार्स्ट बेट्चआ 3ल'मोन बिथांमोनाबो फार्स्ट डिभिजन मोनजोबदों बेनि उनाव सेकेन्ड बेट्च बिथांमोनाबो माखासेया फार्स्ट डिभिजन मोनदों माखासेया थार्डआवबो आरो माखासेया सेकेन्डआव सेकेन्ड बेट्चआव एसेबां लुबैनाय बायदि रिजाल्ट जायाखै नै दा बिथांमोना जोंहा थार्ड बेट्चआनो जोंहा बयनिख्रुइबो साबसिन जोंनि रिजाल्टनि सारियाव दंथ'यो बर्थमान बोसोर मोनथामनि गेजेराव थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन